You are welcome to back my YouTube channel JSP Advice 365. आं दिनै JSP Advice 365 चेनेलजों मोनसे गोदान कन्टेन्ट लानानै फैदों। बे कन्टेन्टआव आं आथिखालनि मुगायाव गोरों लाइमोन थामहिनबा जिखिजाया थाखोनि सुबुंफ्रा खामानि मोनैनि जाहोनाव माबादि जेंनाजों फेस जानांदों आरो बे जेंनाफोरनिफ्राय माबोरै जोङो बारग'नो हायो बेनि सायाव सावरायसोमनो नाजानाय जादों। आथिखालनि मुगायाव मानसिया गोबां थांखि बिथांखि लानानै जिउआव उन्दै समनिफ्रायनो फरायनायनि बिथिङावनो होन बा बायदि खामानि दामानि मावनायनि बिथिङावनो होन नाजासोमनायनि गेजेरजों गावखौ बे रिमोनला बुहुमाव गाबथानानै गायसननो नाजायो। नाथाय साफ्रोमबोनि बे गावखौ गायसननो नाजानाय हाबाफारिया मोगथाङाव हासिल जाया। दा बेफोरो गाव गावनि सेल्फ कन्फिडेन्स थामहिनबा गावनि सायाव फोथायनाय आरो थांखि लानाय आरो गोसो हमथानायनि सायाव बेस खालामो। दा जों बेफोर जेंनाखौ लानानैनो जोंनि समाजाव गोबां खामानि मोनै लाइमोनफ्रा दिनै गावखौ गायसननो थाखाय गोबां खामानि मावनायनि गोनांथि जादों आरो खायसेया थाखा फैसा रांखावरि गैयैनि जाउनाव गावखौ एस्टाब्लिश खालामनो हायाखै। फारसेथिं जोंनि सरकारनि माखासे हाबाफारिफ्रा बा जोंनि सरकारफ्रा जाबादि MA BA फरायनाय बेकार लाइमोनफोरनि थांना थानायनि थाखाय जाबादि सुजुग सुबिदा थामहिनबा खाबु होनांगौमोन बेफोरखौ होनायखौ जों नुनो मोनाखै। मानोना जायफ्रा बैसो जाबोगासिनो दङ बिथांमोननि थाखाय सोरहाबा साख्रि लानायनि आयु रेखाया जोबनो हमबाय बा जोबलांगासिनो दं। बेफोरबायदि मेच्युर्ड मस्ट क्वालिफाइड लाइमोनफोरनो सरकारा 1 लाखनिफ्राय 3 लाखसिमहालागै माखासे स्किम बानायनानै बिथांमोनखौ बेफार बानिज्य आरो बायदि स्मल स्केल इन्डास्ट्रिफ्राव माबोरै बिथांमोनखौ जों सोसनना दोननो हायो आरो बिथांमोननि जोहै माखासे लाइमोनफ्रा माबोरै खामानि मोननो हायो बेखौ नोजोरथि बोनानै जोंनि सरकारफ्रा खामानि मावनांगौमोन। नाथाय सरकारनि दैदेनगिरिफोरखौ बेफोरबादि बेकार लाइमोनफोरखौ खामानियाव जाबादि बोसोरफा एफा थिसनलांनायनि जि बिथांखि लानांगौमोन बे बिथांखि लानायखौ जोङो बांद्राय नुनो मोनाखै। जायनि जाउनाव दिनै नर्थ इस्टार्न रिजनाव गोबां सुबुंफ्रा साख्रि बाख्रि मोनैनि जाउनाव गोबाङानो सोरबा गावखौ गायसननो हायैनि थाखाय सोरबाया सुइसाइड जादों, सोरबाया सिखाव डकायत उग्रपन्थी थिउरियाफोरजों लोब्बा लानानै खामानि मावदों। गाज्रि खामानि फारसे माखासे लाइमोनफोरखौ थाखा आरजिनायनि लामा हिसाबै लानायखौ जों नुनो मोनदों। नाथाय बेफोरखौ जों होबथानांगौब्ला जोंनि लकेल गार्जेन लोगोसे जोंनि लकेल गभर्नमेन्टफ्रा बेफोरनि सायाव नोजोरथि बोनांगोन। मानोना बैसो जानाय माखासे लाइमोनफोरखौ जों थि समाव बिथांमोनखौ गावखौ गायसननो हानाय अनसुंथाइ होयोब्ला बिथांमोना सोरबाया दखान होनानै जागोन, सोरबाया फिसा बिला इन्डास्ट्रि मिल बा कार्ड मिस्ट्रि बायदिसिना मावनानै सोरबाया सेन्देल फैथा बानायनाय स्मल स्केल इन्डास्ट्रि गायसननाय बायदिसिना हाबाफोरनि जोहै गावखौ गायसननो नाजागोन। नाथाय बेफोरबादि रांखान्थिनि जार्लायाव थांनो रांखान्थिनि प्रब्लेमाव माखासे गोरों लाइमोनफोरखौ जोङो बेफोर खामानिखौ मावनो हानायखौ नुनो मोनाखै आरो माखासे मस्ट क्वालिफाइड सुबुंफ्रा दिनै गावखौ गायसननो हायैनि जाउनाव सोरबाया जुलि जानायनि सिमा रेखाया बारलाङो, सोरबाया जुलि जायाबासिनो ओरैनो बोरायना थादों बुरिना थादों। बेफोर गासैबो जेंनाफोरनि सायाव रांखान्थियारि जेंनायानो गुदि। दा बे रांखान्थियारि जेंनाखौ जों समाधान खालामनो नांगौब्ला जों गावबो गावनि सायाव फोथायनाय लाखिनानै जोङो जथायै 7 साबा 6निफ्राय 10 जोनहालागै जों लोगो नांनानै खायसे फिसा फिसा खामानिफोरखौ जोङो सानलाय हलायै जथायै मावलांनायनि गोनांथि दङ। जेरैहाय
आथिखालनि मुगायाव सेल्फ हेल्प ग्रुपफ्रा सोरबा मैखुन बानायदों, सोरबाया आसार बानायदों, सोरबाया बेबायदिनो बायदि बायदि सोमोनांथावना डिजाइननि गस्ला गामसा बायदिसिना रुमाल बेग बायदिसिना बानायनानै बिथांमोना 10 जननिफ्राय 20 जनालागै जथाय लोगो नांनानै बिथांमोना थाखा खामायनायनि गेदेर सिमां लादों आरो बे फिसा सिमांजोंनो मोनसे समाव बिथांमोना गावसिनि साननाय हास्थायनायनि गेदेर सिमांखौ मोनहैनायनि जि लामाखौ लादों। जोंनि लाइमोनफ्राबो माखासे गाज्रि खामानि मावनायफोरखौ दोननानै आरो बांद्राय थाखा लुबैनानै सोरबाया गावनि बाइक, गावनि गारि आरो बिमा बिफानि धोन सम्पति फाननानै बा दंफां लाइफां फाननानै सोरबा इएमफोरनो, सोरबा टिएलसिनि चेयारमेनफोरनो, बिटिसिनि माखासे इएमफोरनो बेफोरबायदि थाखा होसावनानै आथिखालाव गोबां लाइमोनफोरा बरबाद जानायखौ जों नुनो मोनगासिनो दङ। आथिखालाव गोबां लाइमोनफ्रानो बेफोरबो स्किमनि नामाव थाखा होदोंब्लाबो स्किमा डिउ टाइमाव दान जायाखै आरो स्किमखौ मावनानै जेसेबां रां जों मोनगोन बेनि 50%आनो एमसिएलए, इएम बा अफिसार इन्जिनियारफोरजों राननानै खावफाखिनिखौ खावसेसोल' मोनो। हमना ला 5 लाखनि खामानिब्ला खमावनो 2.5 लाखसोआ अफिसावनो थाबोखायो, 2.5 लाखसोआल' आखायाव गोग्लैफैयो। बे 2.5 लाखजों गावसो जानोना नोङो स्किमनि खामानिखौ मावनो, बेफोरबायदिनो 50%आ जोबखायो। ओंखायनो 10 लाख लायोबा 5 लाखल' फैयोब्ला नोंथाङा माबोरै खामानि मावनो? खामानि मावोब्ला नोंथाङा रायजो राजाजों बदनाम होजागोन आरो गाव जेसेबां बिसाननि रां गाव बेनिफिट खालामनो नांगौमोन बेखौ खालामनो हाया। जाउनाव खायसेया सुद दाहार रिन लानानै बेफोरबायदि रांफोरखौ होनाय जायो। बेबायदिनो जोंनि नर्थ इस्टार्न रिजियनाव काउन्सिलावनो होन बा लकेल गभर्नमेन्टआवनो होन, स्टेट जेरै जोंहा आसाम गभर्नमेन्टनि आन्दाराव मावो, सोरबा अरुणाचल बायदिसिना बेबायदिनो सोरबाया काउन्सिलनि आन्दाराव थिका मावो, सोरबा स्टेटनि आन्दाराव, सोरबा सेन्ट्रेलनि आन्दाराव। बेफोरबायदिनो आथिखालाव गासैबो घुस घास नङाबा जोङो मोनबो स्किमखौनो मोना। नामावसो कारापसन फ्रि गभर्नमेन्ट होननानै जोंनि इन्डियान गभर्नमेन्टआ बुंबोबाय थादोंब्लाबो जों स्पेसियेलि नुनो मोनो बांसिनखौनो जिखिजाया लननिफ्राय लानानै जिखिजाया स्किमसिम नों बेखौ मावफुंनो नाजायोब्ला थाखा फैसा होआबासिनो जों मोननो हाया। बिनि थाखायनो गोरिब सेक्सननि मानसिया खायसे खामानिखौ मावनो गोसो जाब्लाबो मावनो हायि बायदि जायो। दा बेफोरखौ नोजोर थि बोनानै माखासे लाइमोनफ्रा बेफोर खामानिफ्राव आखाइ होदों आरो खायसेया फैलार जादों। दा बेफोरनिफ्राय जों रैखाथि मोननो नांगौब्ला जोङो गावनि सायाव गोरा फोथायनाय लानानै जों गावनो सोरबा हारसिङै, सोरबा सानैजों, सोरबा साथामजों, सोरबा साब्रैजों बेबादिनो सोरबा बयलारनि फार्म गायसननानै, सोरबा गय फुलि जावैनानै, सोरबा बिफां लाइफांनि नार्सारि बानायनानै, सोरबाया दाउ अमा फिसिनानै, मोसौ मोसा फिसिनानै बा मैगं थाइगं गायनानै बारि बागान खालामनानै जोङो गावखौ माबोरै गायसननो हायो बेफोरखौ नायनानै जों खामानि मावलाङोब्ला आथिखालाव थांनानै थानो हानाया खोब गोब्राब जाबोगासिनो दङ। गुबुन फारसेथिं मार्केटनि बेसादफोरनि दामफ्रा दिनै अरफोरबायदि जोंबोगासिनो दं। जाउनाव मोनसे न'खरखौ रैखाथि होनो नांगौब्ला जोंनो गोबां रांनि गोनांथि जायो। खायसेया थाखा फैसा गैयैनि जाउनाव गावखौ सुइसाइड खालामना दिनै थैनो गोनां जादों। सोरनिबा दाहार बिफिनायाव गावनि सन्मानखौ रैखाथि खालामनो थाखाय खामानि दामानि मोनैनि जाउनाव आरो लकेलफ्राव इन्डास्ट्रि गैयैनि जाउनाव गोबां जोंनि लाइमोनफ्रा आरो जोंनि लेखा गोरों आरो लेखा रोङै माखासे सुबुंफ्रा गाव गावनि जिउखौ बरबाद खालामना लाबाय थानायखौ जों नुनो मोनदों। आरो गुबुन फारसेथिं बे रांखावरिनि थाखायनो जइन्ट फेमिलिफ्राव गावजों गाव दावराव दावसि जानाय एबा बिसि फिसायनि सानैनि गेजेराव जाबादि न'खरखौ सामलायनांगौ बेबायदि सामलायनो हायैयाव सोरबा बिसिया फिसायखौ, सोरबा फिसाया हिन्जावनि सायाव टर्चार होलायनानै सा ससेयावनो गोबां न'खरा बरबाद थामहिनबा सिलिंखार जानायखौ जों नुनो मोनदों। बेनिखायनो फै जों बेफोर माखासे जेंनाफोरनिफ्राय जों माबोरै समाधान खालामनो हायो एबा जेंनाफोरखौ जों माबोरै सावराय होनलायै खौसे जानानै जों बेफोरबायदि मख'बोनाय खामानिफोरखौ मावलायनानै जों माबोरै जोंनि जिउखौ गोग्गो लामाजों दावगालांहोनो हायो, लोगोसे जोंनि फैबाय थानाय उन जोलैनि लाइमोनफोरखौबो जोंनि
सोरे सोरे जों थाबायनाय लामाजों लांफानानै बे माखासे जेंनानिफ्राय जों समाधान खालामनो हायो। आथिखालनि मुगायाव साख्रियाल' थांना थानायनि लामा नङा, जिउआव गोबां लामा गोग्लैनानै थायो। बे गोबां लामानि दोंसे लामाखौ नों सायख'नानै बे लामाजों थांनानै नों खामानि मावबाय थायोब्ला नोंनि जिउनि थांखिखौ नों मोनहैनो हायो। फै जों बयबो गावनि सायाव फोथायनाय लाखिनानै गोसो हमथानानै मोनफा मोनफा खामानि मावनायनि जोहै जों खम फैसा बाहायग्रोनानै खम फैसाखौ बांहोनानै जों माबोरै जिउखौ गोग्गो लामाजों दैदेनलांनो हायो बेखौ नोजोरथि बोनानै खामानि मावनो। कन्टेन्टखौ आं बांद्राय गोलाव खालामनो सानला, कन्टेन्टखौ आं बेखिनियावनो फोजोबनो नाजाबाय। मिजिंथियो माखासे लाइमोनफ्रा बेफोरबायदि सावरायबोनाय माखासे बिथांखिफोरनि जोहै गाव गावखौ गायसननो नाजायोब्ला आं सानो साख्रिनि सायावल' बेस खालामनानै जोंनो गावनि बैसोखौ ओरैनो हगार हरनायनि सम नङा, मानोना टाइम इज मानि। बेनिखायनो जोङो थि समावनो खामानिफोरखौ जुरिनि आरो गावखौ गायसननायनि दावहाथिलियाव बारसोमनि। एसेनोसै, गोजोन्थों, खुलुमबाय। जै बर' हारिनि, जै बर' हारि।